गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि आरबि क्रिएशन इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों, जायनि सोमोन्दै आङो सिगांनि भिडिअआवबो फोरमायखादोंमोन जे नोंथांमोना नोंथांनि इउटिउबाव होनाय भिडिअआव पेस्ट खालामनो थाखाय थाम्बनेल बहायो। बे थाम्बनेलखौ जोङो माबोरै बानायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलां। दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगांनो नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामनो लुबैदों जे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे उनाव आं बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। दा फैदो अब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो आं नोंसोरखौ मोनसे रेकमेन्ड खालामनो लुगैयो जे नोंथांमोननो मोनसे एप्लिकेशननि गोनांथि जागोन, जाय एप्लिकेशनखौ जोङो गुगोल प्ले स्ट'राव मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना थोंजोङै गुगोल प्ले स्ट'राव थांदो। गुगोल प्ले स्ट'राव थांखांनानै नोंथाङा बेवहाय टाइप खालाम पिक्सेल लेब टेक्स्ट अन पिक्चार्स बेखौ सार्च खालाम। सार्च खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ इनस्टल खालाम। दा आंनिया इनस्टल खालामखानाय, बेखायनो आङो डाइरेक्ट बेखौ अपेन खालामनोसै। दा अपेन खालामबाय आङो। अपेन खालामखांनायनि उनाव माबायदि इन्टारफेस नुयो बेखौ नोंथांमोना नुनो हागोन। नै बेबायदि इन्टारफेस नुगोन नोंथांमोना बेवहाय गोसो बायदि नोंथांनि चइस बायदि थाम्बनेल खालामनो हागोन। दा नोंथाङा इउटिउब थाम्बनेल खालामनो सानदोंबा राइट टप कर्नाराव 3 डट दङ। बे 3 डटआव थांनानै नोंथांनि जि इमेज साइज बेखौ सेलेक्ट खालाम। बेयाव नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि मोनगोन। नै बेवहाय दा कास्टम जाना दङ। बे कास्टमाव क्लिक खालामबा नोंथाङा बेयाव जेबो नुनो मोनगोन, जेरै कास्टम, स्कुवेर, प्रफाइल पिक्चार, इउटिउब चेनेल बेनार, इउटिउब थाम्बनेल, फेसबुक कभार आर्ट, गुगल प्लास कभार फट', टुइटार हेडार साइज नुनो मोनगोन। दा नोंथाङा इउटिउब थाम्बनेलसो बानायगोन नालाय इउटिउब थाम्बनेलाव क्लिक खालामदो, अके खालामना होदो। बेबायदि नुबाय जोङो। दा नोंथाङा मोनसे इमेज सेलेक्ट खालामनांगोन, जे नोंथाङा माबायदि इमेजाव लिरनो नागिरदों। दा माखासे बायदिसिना लिरो, जेराव जोङो भिडिअनि सायाव लिरनानै मोनसे फट'नि सायाव लिरनानै जोङो गोबां समायना खालामो। दा बेबायदि खालामनो थाखाय जों गिबियाव नैबे गाहायाव थानाय बटमाव थानाय नैबेयाव थांनानै जोङो थांनानै फ्रम गेलारि होननायाव क्लिक खालामना हो। अब्लाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव माखासे रोखोमनि फट'फ्रा फैगोन बेवहाय। दा बेवहाय नोंथाङा थांनानै सेलेक्ट खालामनानै लादो जायखिजाया मोनसे। हमनानै ला नोंथाङा जेनेबा नैबेखौनो नोंथांनि इउटिउबनि थाम्बनेल खालामनो नागिरदों, अब्ला बेखौ क्लिक खालामना होदो एबा सेलेक्ट खालामना होदो। नैबे लास्टआव क्लिक खालामना होदो। बेनि उनाव बेबायदि फैबाय। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय गोसो बायदि नोंथांनि जि लिरनो नागिरनाय बाथ्रा बेवहाय नोंथाङा लिरनो हासिगोन। दा नोंथाङा बेयाव लिरनो थाखाय बेखौ एडिट खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव एडिट अपसन दं, बे एडिट अपसनाव थुना हो। बेनि उनाव बेयाव क्लिक खालामदो। हमना ला आं बेखौ मा खालामनो नागिरदों, ओरैबायदि लिरनानै दिन्थिनो नागिरदों आं। नोंथाङा नायलां, बड' रमान्टिक भिडिअ सं, बे जाबाय। अके, बेबायदि जाबाय। दा बेखौ नोंथाङा रिसाइज खालामनो हागोन। नैयाव ओरैजायसो रिसाइज खालामबाय जोङो, रिसाइज खालामबाय। अके, उनाव बेखौ नोंथाङा कालार चेन्ज खालामनो हायो। माबायदि रोखोमनि कालार होनो नागिरदों नोंथाङा बेखौ चेन्ज खालामनो हायो। आं बेखौ होबाय। अके, बिनि उनाव नोंथाङा फन्ट साइज सेलेक्ट खालामनो हायो। फन्ट साइजखौबो आं बेखौ होबाय। साप'ज बेबायदि नुबाय। बेनि उनाव स्टाइलखौबो बोल्ड होनो हायो। अके, बेबायदि। बेनि उनाव स्ट्रकखौ इनेबल खालाम। बेबायदि नुगोन।
बिदिनो शेड' नै बेबायदि खालामनो हायो। 3D इफेक्ट नोङो गुबुन गुबुन रोखोमनि होनो हागोन। नै बेबायदि शेड'आ बेबायदि जाहैगोन। नै शेड' कालारखौ नोंथाङा अनेक रोखोमनि होनो हायो। गुसुंबो खालामनो हायो। नै गुसुं गोलाव नोंथाङा जेरै गोसो जादों बेबायदि खालामनो हागोन। नैबिदि जाहैबाय। दा बेखिनियाव जोब्बाय। आरो मोनसे एड खालामदोंबाथाय नैबेयाव प्लास आइकन दंना, प्लास सिम्बल दं, बेयाव थुना हो, एड जाहैगोन। ओमफ्राय इडिट अपसन दं, इडिटआव थुना हो। बेयाव मा होनो नागिरदों, साप'ज एडिटेड बाय राजेश बसुमतारी। नै बेबायदि अके बेखौबो नोंथाङा गोसोबायदि साइजखौ मिलायनानै ला। बेखौ नोंथाङा गोसोबायदि प्लेसमेन्ट खालामनो हागोन। बेनि उनाव गोसोबायदि कालार नोंथाङा बहायनो हागोन। बेखौ आं गोजा होबाय। बेनि उनाव बेखौबो फन्ट साइजखौबो सोलायनोसै। फन्ट साइजखौ नोंथाङा गोसोबायदि होनो हागोन, नोंथांनि गोसो। आं बेवहाय बेबायदि होबाय। बेनि उनाव स्ट्रकखौबो होनोसै। इयाव स्ट्रक होबाथाय मोजां नुयो। स्ट्रक होबाय। बेबायदि होनो हायो। नै नोंथांमोन अके। बेखौ नोंथाङा गोसोबायदि सोलाय सोल' खालामनो हायो। जेखिबो लांनो हायो, नैखिबो लाबोनो हायो, नैयावबो दोनफैनो हायो, गोसोबायदि होनो हायो नोंथांमोन। बेबायदिनो दा अब्ला नोंथाङा सेभ खालामनो गोनां जायोबा नैबेयाव सेभ खालामदो। सेभ एस इमेज। लास्ट गोजौआव दङ। नै गोजौआव मा दं, सेभ टु गेलारि। बेयाव क्लिक खालामना होदो। अब्लाथाय बियो थाहैसिगोन। नुबायना नोंथांमोन, बेसे मोजां, बेसे इजि। नोंथांनि इउटिउबनि थाम्बनेल खालामनो थाखाय बे एप्लिकेसना बेसे मोजां एप्लिकेसन। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोननायजों लोगोसे बे एप्लिकेसनखौबो मोजां मोनबाय। आरो नोंथाङा बे एप्लिकेसनखौ नोंथांनि मबाइलाव इनस्टल खालामनानै लागोन। आरो बेखौ नोंथाङा बे एप्लिकेसननि हेफाजाबै खालामनानै लानो हागोन। आसा खालामदों नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अननानै प्लिज लाइक आरो शेयार खालाम। आरो अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे इयुनाव आं बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ खालामनायफोरखौ नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ फर वाचिं।